खुलुमबाय बे समावहा जों दङ बे खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जोंहा सारा दङ दिनै जोङो मोनथिगोन बे जे हाबाफारि लादों बिथांमोना बियाबावनो बे हाबाफारिया गामि गामिजों जानायजों लोगोसे बियाबावबो बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों बेयो खोब मोनसे जोंनि सोलोंनांगौ मोनसे हाबाफारि बिथांमोना बे हाबाफारिखौ माबोरै लाखो आरो बेसेबां बोसोरनिफ्राय लाखो जोंनो एसे फोरमायग्रोखो। खुलुमबाय जा बाथौ बिबुंसारनि नोंथांमोनखौ आङो बयनिबो खैराबारि आनसलिकनि गाहाय नेहाथारि हिसाबै आंनि गोरबो गोसोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावग्रोबाय। दा जोङो बियो जोंनि खैराबारि आनसलिकनि बे थानसालिया 1973 मायथाइयावनो गायसनजानाय आरो बै समनिफ्रायनो जोङो खैराबारि KSEABMनि गाहाय सिङाव थानाय 53 दालाय गामि आफादाव जोङो बे माइनाव खेराइ फोरबोखौ जों गामि गामिनि थानसालियाव खुंनायजों लोगोसे जोङो बियाबनि थानसालियाव जोंनि गामि दालाय आफादफोरनि जेसेबां जोंनि सुबुं न'खर दं बे न'खरनिफ्रायनो जों 20 फैसा आरो इसे माइरङै जोङो जों इसोरनि नामाव दान अनसुंथाइ लानानै जों बे फोरबोखौ जों खुंबोबाय थानाय जादों। दा बे हिसाबैनो जों हानायसिम जों बे जोंनि धोरोमनि खान्थि बायदियै जोंनि खान्थियाव थानाय बे मोनबा फोरबोखौ जोङो बिदिनो खुंलांबाय थागोन होननानै जोङो जोंनि खान्थिनि बादि जोङो आसा खालामदों जाहाथे बिदिनो जोङो उननि हाबाफारिफोरखौ खुंलांबाय थानो हायो बेखौ नुवाथारि आनान गसाइ इसोरा जाहाथे बोर साबस्रियो बेखौ आसा लाखिनानै जों दासिमबो बेखौ खुंगासिनो दं। जों बे हाबाफारिखौ जोंनि KSEABMनि दालाय गामि आफादफोरनि सोद्रोमाफोरा जोंहा साग्रिद आरो बिथांमोना फुंबिलि समाव गावनि गामिनि थानसालियाव आर'ज गाबखांनायनि उनाव बिथांमोना गामि आफादनि थानसालिनि हाबाफारिखौ फोजोबना जोंनि बियाबनि थानसालियाव बिथांमोना फैयो। दा बे हिसाबैनो जोंनि बियाबनि थानसालियाव बे फोरबो खुंनायनि समा एसे गोबावै जायो। जानो हागौ नोंथांमोना फुंबिलि समाव फैनानै नुदों जे फुंबिलि समाव जोंहा सुबुंमोना मोनफैस' हास्लाबा दा जोंहा बेनिखायनो गामि दालाय आफादफोरनि थानसालिखौ खुंनायनि उनावसो जोंनि बियाबनि थानसालियाव फैयो। बेनिखायनो खमावनो जों 12 बाजिसोआव जोङो जागायजेननो हायो। बिदिनो जों खुंबोगासिनो दं। बेयावहा मोनसे नोजोर होनो गोनां बाथ्रा नोंथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लादों बेयावहा लाइमोननो मोनसे आइडिया होनानै बेयाव आलासि लिंहरनानै नोंथांमोना बे हाबाफारिखौ लादों बियो खोब मोजां बाथ्रा बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा? दा बेयो जोङो बेबायदिनो जोङो गामि ओनसोलाव थानाय गामि आफादफोराव थानाय लाइमोन माइनाव आरो जोंहा जायफोर बिमा माहारि बिफा माहारि बिथांमोनखौ जोङो साग्रिद खालामनो थाखाय एबा सोलोंथाइ होनायनि धोरोमजों लोगोसे संसार दानायाव जोंनि जानाय माखासे गालाय गुजायखौ जोङो सुस्रांनो थाखाय बे हाबाफारिखौ जोङो बोसोरफ्रोमबो लानाय जायो। 1973 मायथाइनिफ्राय जा जों लाबोनायनि उननि दिनैसिम जोङो नुबोदों जोंनि गामि ओनसोलाव जोंनि जाफोर समाज दानायाव जानाय हेंथाफोरखौ जों गोदोनिख्रुइ दा आधुनिक जुगनि समाज दानायाव जोङो दावखोनानै लाबोनो हानाय जादों आरो। बेखांखिनि सम होनायनि थाखाय साबायखर थाबाय नोंथांमोना मोनथिनो मोनबाय बे हाबाफारिखौ। गोजोन्थों।